गिबियावनो फैबाय थानाय टेट आनजाद होगिरि साफ्रोमबो बिजाथिफोरनिसिम आंनि गोसो गोरबोनिफ्राय रोजा रोजा हामलायथिखौ बावहरबाय। आसा खालामो फैबाय थानाय टेट आनजादाव साफ्रोमबो मोजाङै मोजां उथ्रिसारगोन, साफा साफा फोरोंगिरि जाहैनो हागोन। दा दिनै आङो फैबाय थानाय टेट आनजादनि जे फराफारियाव थानाय मोनसे आयदा बर' रावनि बांसानद्राय लांनाय खान्थि, बे आयदानि सोमोन्दै आं नोंथांमोननि सिगाङाव मोनसे भिडिअ बानायनानै हगारनो सानदों। आसा खालामो नोंथांमोननि आनजादाव फेरलेबसेब्लाबो बे आंनि भिडिअआ हेफाजाब होगोन। दा बर' रावनि बांसानद्राय लांनाय खान्थि, बांसानद्राय होनना बुङोब्ला बयबो मिथिखायो जानो हागौ जे से सानद्रायनिफ्राय बांसानद्राय, जे जायनि गेजेरजों मोनसे एबा गोबांखौ फोरमायनो हायो बेखौनो सानद्राय होननानै बुङो। दा बर' रावाव सानद्रायखौ लांनो थाखाय बा से सानद्रायनिफ्राय बांसानद्रायाव लांनो थाखाय गाहायै मोनथाम खान्थि बाहायनाय जायो। बे मोनथाम खान्थिफोरा जाबाय, से नाम्बाराव मुंमा सोदोबजों गोबां फोरमायग्रा आबुं सोदोबफोर बाहायनानै बे जाहैबाय सेथि खान्थि। नैथि खान्थियाव दङ गोबां फोरमायग्रा दाजाबदाफोर बाहायनानै आरो थामथियाव दङ मुंमा एबा मुंराय सोदोबफोरखौ खनले मुंख'नानै बा बाहायनानै बे मोनथाम खान्थिनि गेजेरजों बर' रावाव से सानद्रायनिफ्राय बांसानद्रायाव लांनाय जायो। दा गिबि खान्थिखौ जोङो जेब्ला नोजोर होगोन अब्ला नुगोन जे मुंमा सोदोबजों गोबां फोरमायग्रा आबुं सोदोबफोर बाहायनानै, जेरै मुंमा सोदोबजों जोङो माखासे बर'आव आलादा आलादा मुंमाजों बाहायनो थाखाय बांसानद्राय फोरमायग्रा सोदोबफोर दङ। जेरै मोसौजों बाहायोब्ला, मोसौ मुंमा सोदोबजों बाहायोब्ला मोसौ फालो गाव हारसिंनो मोनसे बांसानद्राय फोरमायग्रा सोदोब, बिनिखायनो मोसौ फालो। थिग बिदिनो सारि होननानै बुङोब्ला, सारिजों मानसिखौ बाहायनो हागोन। मानसि, सारि थानाय। बिनि अनगायैबो जोङो दाउफोरखौ बुङोब्ला बा दंफां लाइफांखौ बुङोब्ला जेरै हानजाखौ जोङो बाहायनो हायो। जेरै हमनानै ला दाउ हानजा, बेबायदिनो बर'आव सारि, फालो, हानजा। बिनि अनगायैबो दामोलखौ बाहायनो हायो। जेरै माइ दामोल।
माइ दामो दा बेबायदिनो बर' रावाव जे आलादा आलादा बांसानद्राय फोरमायग्रा सोदोबफोर दङ बेनि गेजेरजों से सानद्रायनिफ्राय बांसानद्रायाव लांनो हायो नैथि खान्थिया जाबाय जोङो बर'आव माखासे बांसानद्राय लांग्रा दाजाबदाफोर दङ जेरै फोर मोन आरो सोर दा बे फोर मोन सोरखौ गुबुन गुबुन मुंमा सोदोबफोरजों मालाबा मुंराय सोदोबफोरजों दाजाबनानै से सानद्रायनिफ्राय बांसानद्राय लांनाय जायो जेरै फोरखौ जों जेब्ला बांसानद्राय लांगोन फोरजों अब्ला जों नुगोन मुंमा सोदोबफोरनि उनाव बे दाजाबदाखौ दाजाबनानै से सानद्रायनिफ्राय बांसानद्राय लांनाय जायो जेरै हमनानै ला दाउ फोर मोसौफोर दैमाफोर जायखिजाया मुंराय सोदोब जानांगोन बा मुंराय सोदोबजों बे दाजाबदाखौ दाजाबनानै से सानद्रायनिफ्राय बांसानद्रायाव लांनाय जायो बेनि अनगायैबो बे फोर दाजाबदाखौ जेब्ला थावनि दिन्थिग्रा मुंराय डिमनस्ट्रेटिभ प्रनाउन होननानै बुङो खाथि आरो गोजाननि मुवा बेसादखौ फोरमायनायाव बे बांसानद्रायखौ आरोबाव बाहायनाय जायो जेरै हमनानै ला खाथिनि मुवा बेसादखौबा बेफोर आरो गोजाननिखौ बैफोर बे रोखोमै जोङो बांसानद्रायाव लांनो हायो दा गुबुन मोनसेयाव जों फैदो मोन दा मोन बांसानद्राय फोरमायग्रा दाजाबदाखौ जों जेब्ला बेजों बाहायनाय जागोन बा बांसानद्रायाव लांनाय जागोन अब्ला जों मोनगोन मोनखौ जोङो नायोब्ला नुगोन जे बर' रावाव नोंथांजों जेब्ला मान होनानै जोङो मान होनाय सोदोबाव जेब्ला बांसानद्रायाव लांगोन अब्ला जों बेखौ बाहायनो हागोन जेरै नों थां मोन थामहिनबा नोंथाङा जाहैबाय बे मोनसे सुबुं दिन्थिग्रा मुंराय आरो सुबुं दिन्थिग्रा मुंरायनि नैथि सुबुंसाय बे नैथि सुबुंसायजों जेब्ला मान होनानै बुंगोन अब्ला बे दाजाबदाखौ दाजाबनानै से सानद्रायनिफ्राय बांसानद्रायाव लांनाय जागोन जेरै नोंथांमोन थिग बेबायदिनो थामथि सुबुंसायजों जेब्ला बिजों मान होनाय ओंथियाव बांसानद्रायाव लांगोन मान होनाय ओंथिजों अब्ला बिथांजों नैबे मोना दाजाबनानै बिथांमोन बेबायदि जायो दा बेनिखायनो बिनि अनगायै जे बे मोन बांसानद्राय फोरमायग्रा दाजाबदाखौ बर' रावनि माखासे सोमोन्दो दिन्थिग्रा सोदोबमा जेरै आदा बाजै आब' गुमै बेबायदि माखासे सोमोन्दो दिन्थिग्रा सोदोबजोंबो बे दाजाबदाखौ दाजाबनानै से सानद्रायनिफ्राय बांसानद्रायाव लांनाय जायो जेरै नायोब्ला जों मोनगोन आदाया मोनसे सोमोन्दो दिन्थिग्रा सोदोबमा आदामोन गुमैमोन बाजैमोन बेबायदि जोङो सोमोन्दो दिन्थिग्रा सोदोबजों मोननो हायो से सानद्रायनिफ्राय बांसानद्रायाव दा बेनिफ्राय आरो जोङो जेब्ला सोर बांसानद्राय फोरमायग्रा दाजाबदानि बाहायथिखौ नोजोर होगोन अब्ला जोङो नुगोन
सोर दा बे बां सानद्राय फोरमायग्रा दाजाबदाखौ मबे मबे सोदोबजों बाहायनाय जायो होननानै जुदि बुङोब्ला जों बेखौ नोजोर होबा मोनगोन जे बर'नि माखासे मुंराय सोदोबफोर जेरै नों बि मान होआलासिनो बुंनायाव बिसोर नोंसोर बि बिसोर नों नोंसोर बेबायदि जोङो से सानद्रायनिफ्राय बां सानद्रायाव लांनो हागोन। जेरै जोङो बिदिन्थिखौ नायोब्ला नोंआ मोनसे नैथि सुबुंसाय बे नोंजों मान होआलासिनो जों जेब्ला बां सानद्रायाव लांगोन अब्ला नोंजों सोर जाहैगोन नोंसोर थिग बेबायदिनो थामथि सुबुंसाय बिजों जेब्ला सोरखौ दाजाबगोन अब्ला बेयो बिसोर जाहैगोन बे जाहैबाय मान होयि बेनिखायनो जोङो बेयाव नुगोन जे सोर बां सानद्राय फोरमायग्रा दाजाबदाखौ मुंराय सोदोबनि सुबुं दिन्थिग्रा मुंरायनि नैथि आरो थामथि सुबुंसायखौ जेब्ला बां सानद्रायाव लांनाय जायो अब्ला जोङो बे दाजाबदाखौ बाहायनाय जायो। थामथि खान्थिया जाबाय मुंमा एबा मुंराय सोदोबखौ रिडुप्लिकेशन खालामनानै एबा खनले खनले बाहायनानै जोङो से सानद्रायनिफ्राय बां सानद्रायाव लांनाय जायो। जेरै थामथि खान्थि होननानै बुंदों जेरै हमनानै ला मुंमा एबा मुंराय सोदोबखौ खनले खनले बाहायनानै होनदों जेरै मुंमा सोदोब होनबा मुंमा सोदोबाव जोङो दैखौनो दै मोनसे मुंमा सोदोबखौ रिडुप्लिकेशन खालामनानै दै न' लामा बेबायदि रिडुप्लिकेशन खालामनानै माने मोनसे सोदोब मुंमा सोदोबखौ खनले खनले बाहायनानै बां सानद्राय लांनो हायो। बेनि अनगायैबो मुंराय सोदोबखौ जों नायोब्ला जेरै सोंनाय दिन्थिग्रा मुंराय सोर मोनसेखौनो जों सोर होननानै बुंनो हायो सोर फैदों बा मा बबे बेबायदि सोंनाय दिन्थिग्रा जि मुंराय सोदोब बेखौबो जोङो खेबले बाहायनानै से सानद्रायनिफ्राय बां सानद्रायाव लांनो हायो। बर' रावनि जे सानद्राय सोलायनाय खान्थिया बेखिनियावनो नोजोर होनांगौ मोनसे बयनिफ्राय बे मोनथाम खान्थिनि गेजेराव गोसो होनांगौ बाथ्राया जाहैबाय बर' रावाव जे दाजाबदा बाहायनानै माब्रैहाय से सानद्रायनिफ्राय बां सानद्रायाव लांनाय जायो। जों दहायनो सावरायनायाव फोरमायखादों जे नैथि खान्थिनि बर' रावनि बां सानद्राय दाजाबदाफोरा जाहैबाय फोर मोन आरो सोर बे मोनथाम बाथ्रानि बाहायथिखौ नोजोर होयोब्ला जोङो बां सानद्रायाव लांनायनि जि खान्थि बेखौ साबसिनै बा रोखासिनै जोङो मिथिसिननो हायो। दिनै भिडिअआ बेखिनियानोसै।